थांनाय 2 डिसेम्बरनिफ्राय 8 डिसेम्बर एबा दिनै सिम पानेरि lAC लेभेल खेल महारन जानानै थांबाय। दिनै जोबथा सानमोन। बे नोंथांमोना बयबो मिथियो जे सारा आसामावनो आसाम सरकारा मोनसे गामि लेभेलनिफ्राय गेलेनाय रोंगौथि दिहुननो थाखाय गेलेगिरि दिहुननो थाखाय बोखांनो थाखाय मोनसे जागरण लाबोनाय जादों खेल महारन हाबाफारि लानानै आरो बे खेल महारना पानेरि lAC आव दिनै जोबथामोन। बे हाबाफारियाव पानेरि lAC आव थांनाय 2 डिसेम्बरनिफ्राय दिनैसिम 2500 निख्रुइ बांसिन गेलेगिरि बिथांमोना गेलेदों। मोनबा इभेन्ट फुटबल, भलिबल, काबादि, ख'ख' आरो एथलेटिक्सआव। बे हिसाबै जोङो 2500 खेलारिनिफ्राय दिनै जोङो थाङै थुङै जोबथा भलिबल खेलाखौ लाखिदोंमोन आरो बेनो जोबथा दिनै क्लोजिं सेरेमनि। जायफोर बिथांमोना दिनैनि गेलेनायाव जोबथा बादायलायनायाव सेथि, नैथि आरो थामथि बान्था मोननो हादों बिथांमोना माबायदि सुबिदाखौ मोननो हागोन? बिनिफ्राय जोङो जायफ्रा देरहानो हाबाय बिथांमोना जोङो जिल्ला लेभेलाव आरो मोनसे गेलेनाय जाबावगोन जिल्ला लेभेल बेबायदि खेल महारन। दा बे जिल्ला लेभेलाव जों हरगोन देरहानायफोरखौ आरो बिनि बागैबो जायफ्रा देरहायाखै जायफ्रा गेलेदोंमोन बाहागो लादोंमोन बिनिफ्राय सोरबाबो जुदि स्किल लेबार बा टेलेन्टेड खेलारि दङबा बिनिफ्राय लाबोनानै बिथांमोनखौ मोनसे जथाय टीम मोनसे बानायनानै जों हरगोन जायफ्रा देरहादों। आरो बिनि अनगायैबो जोंहा आसाम बिधान सभानि मानगोनां बुंथिगिरि एबा जोंनिनो MLA पानेरि समष्टिनि MLA बिथां बिश्वजित दैमारिया गावनिफ्राय जायफ्रा देरहादों आरो जेनदों फाइनालाव बिथांमोननो राङारि मोनसे बान्था फोसावदों आरो जायफ्रा खारनाय बा एथलेटिक्सआव थामथि पजिशन मोनदों फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड बिथांमोननोबो राङारि मोनसे बान्था होनायनि बिथाङा फोसावदों आरो बिथांनि फोसावनाय बायदियै जों दिनै दान्दिसे उनावनो रानगोन जोङो। देग्लायनि बोसोराव बांसिन गेलेगिरि बिथांमोना मेडेलिस्ट मोनबोनो हादों। गेलेगिरि बिथांमोनखौ मा बुंहरनो? जायफ्रा दिनै नैबे पानेरि lAC एबा VCDC लेभेलनिफ्राय गेले फैनानै पानेरि लेभेलसिम फैनानै मेडेल मोननो हाबाय बा देरहानो हाबाय बिथांमोनखौथ' कंग्रेचुलेसन थाबाय आरो बिथांमोननि जिथु गेलेनायनि थुलुंगानाय नुदों जोङो बियो निस्सयकै बिथांमोना सानसे समाव दिनै नङा गाबोन नङा फैगोन बोसोर बा इयुनफ्राव बिथांमोना नेशनेल लेभेलसिम कम्पिटिसन खालामनानै रोंगौथि दङ, स्किल दङ। बेखायनो आसा फारिदों बे खेलानिफ्रायनो निस्सयकै एबा पानेरि समष्टिनिफ्रायनो स्टेट लेभेल, नेशनेल लेभेलाव खेलारि निस्सयकै ओंखारगोन। बेनि अनगा नेक्स्ट हाबाफारि मा जागोन नोंथांमोननि? बेनि अनगायै जेनेबा जोङो दा बे देरहाखांनायनि जायफ्रा चेम्पियन जादों बिथांमोनखौ जों जिल्ला लेभेलाव आं दहायबो बुंदों जिल्ला लेभेलाव गेलेगोन। जिल्ला लेभेलनिफ्राय आरो स्टेट लेभेलाव बिथांमोना जिल्ला लेभेलाव बासिनायनि उनाव देरहानो हायोबा बिथांमोना आरो स्टेट लेभेलाव गेलेनो मोनगोन। दा बेबायदिनो बिथांमोननि गेलेलांनाया मोनसेनि उनाव मोनसे स्टेप आवगायलांबाय थागोन। नोंथांमोननिफ्राय रायजो राजानिसिम मोजां मेसेज बिदि दं? थारैनो आं साबायखर बावदों रायजो राजाखौ। मानो होनब्ला VCDC लेभेलनिफ्राय जेरैबायदि खेलारि दैथायहरबाय एबा गार्जेनफ्राबो बिराद सिरियास दानिया सिनसियार जाबाय। गावनि गथ'खौ गेलेनायनि गेजेरजोंबो जिउ दानो हानाय राहा लानो हायो नामा थुलुंगा होदों। बेखायनो गार्जेनफोरखौ आं साबायखर बावदों lACनि चेयारमेन जानानै गेलेगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावदों। मानो होनब्ला बिथांमोना गेलेनाय आवगायबोआनब्ला दिनैनि बे lAC लेभेलाव जि मोजां मोनसे थासारि लानानै lAC लेभेल कम्पिटिसना जानाय नङामोन, खेल महारना जानाय नङामोन। बेखायनो देग्लायनि 2023 जोबना थांनायनि उनाव नेक्स्ट फैबाय थानाय बोसोरफ्राव मोनसे सिरिबाङै खुंनो हानाय मोनसे थासारिया जोंनि गेजेराव सोमजिबाय। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री,
12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।